हेलो आंनि आंगो लोगोफोर आंनि बे गुबुन मोनसे भिडियोआव आंनि गोसो गोरबोजों गासैखौबो आङो बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनैनि टपिकआ माने आं दोंसे खन्थाइ आवरायगोन आरोना लोगोफोर। मोजाङै नोंसोरो फार्स्टनिफ्राय स्किप खालामाजासे लास्टसिम नायलांबाय थाबानो जाबाय। अब्लानो खन्थाइया माबायदि जादों आरो मोजां जादोंना मिलौदो जादोंना गाज्रि जादों, लास्टआवहाय थांनानै नोंसोरो लाइक शेयार कमेन्ट खालामहैदो। मोजां मोनदोंब्ला मोनदों आरो मोजां मोनदोंब्ला भिडियोखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामलायनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला आङो खन्थाइखौ आवरायनोसै, नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो जादों समायना आइ नों आसामपुरी जोंनि जोनोमथिलि, दैमा दैसा हाजो हाला जोंनि गेलेग्रा खुलि, बायदेमलाय सिदेमलाय मोसादों माइ, हायला हुइला सोमखोर अख्राङाव जोमै दाखा दाखा बारदों बार, फुंबिलियाव दाउमा दाउसाया मिलौदो मेथाइ रोजाबदों, अरनबारियाव जिब जुनारा बाज्ल' बाज्ल' गेलेदों, बेसेबांबा समायना रमायना खस्थ'नि गेजेरजों नों जोंखौ बे माया संसाराव सोरजिबाय अनसुलि आइ, नों जोंखौ बे माया संसाराव सोरजिनानै नोङो जोंखौ नुहोबोबाय बुहुमनि समायना रमायना माया बुब्लियाव। अ सुलि आइ नों जोंनि जोनोमगिरि। दिनैनि खन्थाइयाबो